बिबारबो बारजोब्बाय नै। वाटारमेलनानो जागोन बे वाटारमेलन बायदिखौ नुफिनदों। बारा मोजां सिनायलाय लाङाखिसै बिफांखौनो। हेल' लोगोफोर, फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनैहाय आङो न' खाथियाव बेरायग्लांदों बरिं मोननानैहाय। फुंबिलि सम बेरायनानै जोबोद मोजां मोनो। बोथोराबो दोमैलुनो, बोथोराबो एसे गुसुहां। अब्लाबो न'आव थाबाय थानो बानानै बरिं मोननायखाय एसे बेरायफैबाय न' खाथिनि दुब्लिबारियाव। फुं बेलासि थाबायग्लांनो मोजां। गुसु थान्दा थान्दा बिराद मोजां बेरायनो फुंबिलि समाव। ओरैहाय नै फैलाव दुब्लिबारि। बेरायनो बिराद मोजां आरो। नैबेहाय वाटारमेलन गायदोंमोन सिगाङावहाय, दा ओरैनो दं लांदां आरो। बिराद मोजां भिउ नुदों। नायनोबो बिराद मोजां समायनानो। देहायाबो आंना बारा मोजां नङा, लोमजागासिनो दङ। गगा मोननायानो हामाखै। अब्लाबो न'आव थानो बानानै बेरायफैबाय। फुंबिलिनि बारखौ एसे जायोब्ला बिराद मोजां मोनो। देहाफ्रा एसे मोजां राफोद मोनो। सिउ सिउ बारबो बारदों नै। सिउ सिउ बार बारदों, नोंथांमोनहा नुवाखै जानो हागौ। सिउ सिउ खोलो खोलो बारबो बारदों। अब्लाबो बिराद मोजां मोनदों आरो, देहाखौ एसे राफोद मोनलायलायदों। फुंबिलिनि बारजों नांजानानैहाय एसे थाबायग्लांनानै न'आव थांनोसै। बैजों दाबो वाटारमेलन फुलि दंबावो नामाथाय, र' नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आं। जा गुवार वाटारमेलन गायदोंमोन नै, लकडाउन जानानै फाननो हाजोबाखै। बिथाङा बिराद लस जादों वाटारमेलना। ओरैनो सेवनानैहाय थाजोबदों बिथांनि वाटारमेलन बागान खालामनाया। रांबो बिराद खरसा खालामदोंमोन बिथाङा। गैया, लकडाउननि थाखाय फानजोबनो हायाखिसै। माथो खालामबावनो, बोथोरानो बिदि जाबायब्ला। मटर गायफिनबाय होनदां नै। मा बिफां जाखो बे? नै बिथाङा माबा आबाद मावफिनबाय। मा आबाद जाखोथाय बे, र' नायनि। बिबारबो बारजोब्बाय नै। वाटारमेलनानो जागोन बे वाटारमेलन बायदिखौ नुफिनदों। बारा मोजां सिनायलाय लाङाखिसै बिफांखौनो। र' नोंथांमोननो आं बेक साइड केमेराजों दिन्थिनि। नै बिराद मोजां नुयो आबाद मावनायखौ। नायनानै लादो नै नोंथांमोना। बिबार हमजोब्बाय नै, गासिबो बिबार बारजोब्बाय। अ थाखो बिबार बारजोब्बाय नै।
बिबार हमजोब्बाय। बिफाङालाय बारा गिदिर गिदिर जायाखै। नोंथांमोननि बिफांफोरखौ दिन्थिलांनि आं, नायलांबाय था। बिबार हमजोब्बाय, नै बिबार बारजोब्बाय गासैबो। फिथाइ थायहांबावबाय नै। वाटारमेलन देग्लाय बारा गोबां गायाखिसै। उसमोन बिराद लस जादोंना, बेनि थाखायनो देग्लाय बारा बुरजा गायाखिसै नै। नङाब्ला सिगां बै बिफां नुहुरनायनिफ्राय बैसिम गायदोंमोन नै। देग्लाय बिराद खम गायनाया। जोबोद समायना नुयो नै। नोंथांमोना बिफांफोरखौ नुबाय, जोबोद समायना नुदों। बिबार बारजोब्बाय, बेनिफ्राय फिथाइबो फिसा फिसा जाहांबाय आरो। फिथाइबो थाइख्रिजोब्बाय गासैबो। उनावहाय फिथाइफ्रा गिदिर जाब्ला नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोफिनगोन आं। माबायदि जाखो बिफांफोरा, फिथाइफोरा बेसे गिदिर देरखो। नायनानै थाबायनांगौ, नङाब्ला बिफाङाव गाब्ला थैगोन ना। बिराद मोजां नुदोंना लोगोफोर भिउखौ? नायनो बिराद समायना नुयो नै, नेचारेलनो। फिथाइ थाइब्ला नोंथांमोननो बे बिफांखौ दिन्थिबावगोन आं, माबायदि फिथाइ थायदों। बिराद खस्थ' खालामनानै मावो बिथाङा। लकडाउन जानायावसो थांनाय बोसोराव लस जाजोबदों। बिथांनि आबादनि फिथाइया सेवजोबदों आरो। खोलो खोलो बार, सुदेम बार, थांनो बालायो माथो न'आवहाय। बेरायनानै थाबाय थानो लुबैयो। बिराद मोजां मोनो बेरायनानै। दायो ओरै नै बेजों ओरै गिदिंनानै न'आव थांसिगोन आं। ओरै गिदिंलांजोबनोसै, बेरायलांजोबनोसै। बिराद मोजां नुदों। बेबायदिनो फुं फुं समावहाय फोथार बा दुब्लिफोर दङब्ला न' खाथिफोराव बेरायग्लांनांगौ। देहाखौ थाजिम मोनो, थाजिम थाजा मोनो आरो। फुं बेलासि समाव बेबायदिनो बेरायग्लांनांगौ। नै बेयो गुबुन सासे मालिकनि जाहैबाय हाया। देमसि खुबैदों नै बेहाय। नै बियो वाटारमेलन गायनायमोन, बिराद गुवारमोन। बेखौ वाटारमेलन गायजोबदोंमोन, बे गोथां गोथां नुनाया। बिराद गुवार गोलावमोन आरो नै। बेखौ वाटारमेलन गायजोबदोंमोन। दा नैबे थख'सेयावल' गायबाय। नै देमसि खुबैदों, देमसिया बिराद मोजां जादों। ओरै गिदिंनानै थांनोसै न'आव।
खोलो खोलो बार बेरायनानै न'आवनो थांनो बालायलायथारो। नै बिराद मोजां नुदों। खावलाया आंजों फैफाबाय थादों। आं जेराव थाङो बेहायनो थाङो। ओरै ससेयाव गय गायहैबाय। सानाबो बारा गोजौ जायाखै दै। र' सानखौ नुगोना नुवा जाखो। नै सानानो सान्दुंबो गोसा नङाना, दोमैलु बिराद मोजां बोथोरा। बिजों गय गायजोब्बाय नै। दायो न'आव थांसिगोन लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअ'खौ। बिराद मोजां नुयो नै भिउखौहाय। जोबोद समायना। बोथोरा थान्दा गुसुब्लाबो बारा गोजाङाखै। बार बारदोंब्लाबो देहाखौ थाजा मोनदों। मानो होनोब्ला फुंबिलिनि बारानो एसे गुबुन जाखायो, देहाखौ थाजिम खालामो। आंजों फैफानाय सैमाया मोसौजों सौनोसो जादों हनै। बिराद खेलायो। मोसौआ माबायदि सौनो होसोदों। बिराद इन्टारेस्ट मोनदों हनै खेलायबाय थानो सैमाया। सौनो नागिरबाय थादों मोसौआबो इन्टारेस्टिंनो। एसे समायना नुयो भिउखौ आयु। बोथोराबो सुदेम गुसु थान्दा थान्दा बिराद मोजां। न'आव थांनोसै लोगोफोर। र' बेखौ दिन्थिबावनो आं नै सौनो नागिरगासिनो थार। सौनो नागिरजाब्लाबो होसोबाय थाबावो बेबो। जेब्ला बे बिफांनि फिथाइया थायगोन अब्ला आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोफिनगोन। फिथाइ थानाय समाव बिफाङा बेसे गिदिर देरो माबायदि जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। जोंनि नङा दै बे बिफां गायनाया बागाना, बे आबाद खालामनाया जोंनि आबै जायो आरो आबौमोननि। खावला फैदो फैदो थांनोसै। बेरायनानै जोबोर मोजां मोनबाय। देहाखौ गोजोन मोनलायदों। बेबायदिनो फुं फुं समावहाय न' खाथिनि
दुब्लिफोर दङब्ला बेरायग्लांनांगौ, गुसु देहाखौ थाजिम मोनो। न' सिङाव थाबाय थायोब्ला बरिं मोनो, ओमफ्राय देहाखौ बोरैबा दुरबल लोरबां मोनो आरो। बिदिनो न' खाथिफ्रावहाय दुब्लिफोर बा फोथारफोर दङब्ला दसे समब्लाबो बेरायग्लांनांगौ, देहाखौ थाजिम गोजोन मोनो फुं बेलासि समावहाय। आंथ' दा बेहाय बेरायफैनानै जोबोद मोजां मोनदों, देहाखौ थाजिम थाजा गोजोन मोनलायदों। बाराबो सिउ सिउ बारथारदों नै, बिफांनि बिलाइफ्रा मावग्लिजोबदों। बहा थांखो बेलाय सैमायालाय? खावला फैद' थांसै। माथो नुवाखिसै। औ नै फैद' थांनोसै। न'आव थाबायलांगासिनो दं आं। गगायानो दाबो मोजां हामाखै आं। मास मोनथाम बायदि जाबायदां। हामहां जायो, ग्रोब जाफिनो, हामहां जायो, ग्रोब जाफिनो गगायानो। बाइक सालायबाय थानाय जायोना, बिखायावहाय बार नांबाय थायो, बेजोंनो ग्रोब ग्रोब जाफिनो होनदां। बिदिखौ साननानैनो दाखालि अनलाइनावहाय चेस्ट गार्ड बिखायाव गानग्रा अर्डार हरनानै लाबाय आं। दा बारा अरजायाखै आरो, अब्लाबो एसे दंबावो गगाया। बिराद मोजां मोनो। औवा दाननायनि दालायफोर सावनानै गोसोम हांगार खालामजोब्बाय नै दुब्लिखौनो। ओरैबो गय गायजोब्बाय नै। जोंनि न'आ बै अंगनवादि स्कुल, बिनि ओरै सेरावनो जोंनि न'आ। बोरै थांनांगौ जाखो, बेजों थांसै। लामाबो गैया, दुब्लिसो नालाय। नै बेहाय हाखरबारि दं, फाथो सोमो बेहाय। नोंथांमोननो र' हरै थांनानै दिन्थिनि आं। दुन्दिया आबाद खालामदों, कफिबो गायदों। बिबार बारजोब्बाय दुन्दियाया। फाथो सोमनोहाय बेखौ जावहोदों, दा आबाद मावदों। नै बेहाय कफि गायदों, बान्दा कफि। बिनिफ्राय बैयाव लाइसनि गायदोंमोन, बिबार बारजोब्बाय लाइसनिया। बिबार बारजोब्बाय नै। बिसरसो बिसर, लाइसनि नङा बिसरसो। फिथाइ थाइदों नै बिसरसो। फिथाइबो बिराद थाइदों। एसे थख' खुबैना लादों नै बिसरखौनो। कफियाबो थहांबाय नै थहांबाय कफिया।
थहांजोब्बाय मोनजासिगोन। बे पियर लकेल आरो जेबो मेडिसिन बाहायनाय गैया। लकेलाव गायनायनि मैगं थाइगंखौ बिदिखौसो बायनानै जानांगौ। न'फ्राव बिदिनो मावनानै आबाद खालामनानै मैगं थाइगंखौ जानांगौ। गुबुनफोरनिया मेडिसिन होनायजोब, बेनिखायनो न'आव जानो आन्था गायनानै लानांगौ आरो। न' मोनसिगोन लोगोफोर। नैबेयो अंगनबादि स्कुल। गोरलैफोरखौ बेहायनो फोरोङो, टिउसन बादि लायो बेहायनो। गैला गाजोब्बाय नै अबस्थायानो। दै टेंखि। सेर सेर गय बारि गोजानो। नैबेजों जोंनि न' थाबाय, बै जोंनि न'। दायो आङो न' सफैबाय। न'नि बिबारा जा मोजां बारना थादों नै, गोजा जारुरुनो नै। बिराद मोजां बारना थादों न'नि बिबारा। नायनो बिराद समायना आरो गलाब बिबार दं माखासे बारफुनानै दंजोबो। नोंथांमोननो दसे उनाव दिन्थिगोन आं र' बेखौ खाथियावहाय बेक साइड केमेराजों दिन्थिनि आं। नै बिराद मोजां समायना नुयो आरो बिबारा गोजा जारौ। आयै बारसे सिरिनानै थाबाय नै। जा मोजांमोन बारसे सिरिबाय नै। बिराद समायना नुदों। मा बिबार होनोथाय बेखौ सिनायाबा आं बिबारखौ। बिबारा बारसे जा मोजां सिरिनानै थाबाय ने लोगोफोर। बिराद मोजांमोन बिबारा। जबा बिबार बायदि नुयो बेखौ, जबा बिबार बायदि। जोबोद समायना बिबारा, नायब्ला नायबाय थानो लुबैयो। जा समायना आरो बे बिबारफ्रा। नोंथांमोननो आं मोनफा मोनफा दिन्थिलांगोन बिबारफोरखौ। नायब्लानो जाबाय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम। नै बे गलाप बिबाराबो जा समायना जाबथु जाबथु बारदों। जोबोर समायना नुयो आरो। नै बेहाय गोजा गलाप बिबार दं। जुम खालामनानै दिन्थिनि आं नोंसोरनो नै। माखासेया दासो थफिदों। मोजां नुदोंना लोगोफोर बिबारखौ?
बियो दहाय बिबार बारसे सिरिदोंमोन ना, बे जायगायावनो बे गोजौनिफ्राय आंखौ लाफानानै खेबब्ला मोजां नुवा, गाहायावसो थायो नालाय बिबारा, बेनिखायनो खाथियाव खेबनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय बिबारफोरखौ। गलाब बिबार, बिराद मोजां मोनो आं गलाब बिबारखौ, नायबाय थानो मोजां। नैबे बिफां नुदोंना, बिनि बिबाराबो बेबायदिनो। आइयो बेखौथ' बुंजालायखाया, नै जोबोर समायना नुदों। बारसेल' बारदों, सिंगोल। जोबोर समायना, बिबार फाइलिफ्रा रुइदोबदोब गुरै, दांनो बिराद मोजां। रानजोब्बाय माखासे बिबारफ्रा, बिबारखौलाय बानायदोंमोन, गायद्लाबायदोंमोन, रानबाय। गोरान बोथोर नालाय, माखासेया बारनानै सिरिजोब्बाय, माखासे बिबारा बिफाङानो थैबाय, माखासेया दासो बारगासिनो दङ। आइयै लाजालायखाया नै, मोजाङानो। ओरैबायदि मोजां नुदों। जोबोर समायना। नैबे दासो बारफुगासिनो दं, थफिगासिनो दङ, जोबोर समायनानै। थफिहां गेवलांहां बिबार, बारो आरो सिरिलाङो। गेवलां गेवथां बिबार। नोंथांमोननो बिबारफोरखौ आं दिन्थिजोब्बाय। बिबारा माबायदि बारनानै थादों जोंनि न'निया, नोंथांमोना नुजोब्बाय। बेहायबो दंमोन नै बिबारा, सिरिजोब्बाय गासैबो, गैला बेहायना। न'फ्राव बिबारफोर थायोब्ला जोबोर समायना नुयो, बेनिखायनो बिबारफोरखौ गायनानै लानांगौ आरो। बेहायनो सिरिजोब्बाय। बिराद मोजां बारो, जाबथु जाबथुनो बे गलाब बिबारा। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नायसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो।